आच्छा बे बिगुरफ्रा फैनो गोसो दंना गैया जाखोब्रा? जानोलै बिसोरो माथो दासिमबो सासेबो सफैदिया। बेसेबां नेबावब्रा बिसोरखौलाय? आच्छा बे बिगुरफोरनि बक्स मेनेज खालायनायाबो बेनो जाहैबाय। बेजों मा जानांगौ? गाखुनानै गारबोनांगौलै दा जाखां गोथोंल'। बेजों मा मोसा जानांगौ? बे मानसिफोरनासो गाथैजोबनोसै दा लासिं सिंनो। जोंनिखौथ' सोर खोनाबावनो दे। दा बे बक्स मोजां सफैयाब्ला बिगुरा जिजोबगोन बिसोरो। बेखौथ' जोख्रुबखागोन आं दा। लायबावनांगौसो दंबावो। बेसेबा गोजानाव। आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय एवजाहैनांगौ? बे दोआलाय दै लायनोल'सो। आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल'। थोद आं गोदाव सोरावसो मोनबायलै बानायसो मोनबायलां। जेबो थाल लायालै बिसोरो। थाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना। जायाबा जायासै थाब थाब खबर होफैबानो जायोना। जों सानैजों जाहैगोन। जाहैयाबा माथो। नांलायलालै बिसोरखौ दिनैनिफ्राय लोगो लाथारला। हासुखौनो बांद्राय लोङो नालायब्रा मोनाफ्राव। फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर। बेथाल गोजाखा। सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै। बे फाग्लाफ्रा मा जाखो बे? दख'ना गानना फैदों जायो बे बुरबुकफ्रा दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो। हाब नङा होननाया पिकनिक जानो थांनो एरखोना माखो बिसोरलाय? साथामल'जोंलाय? बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र'। नै बहा थांनो नोंसोरलाय? पिकनिक जाहैनो। साथामल'जोंनो? औ माखासे थांग्रोबाय। थांग्रोबाय? ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों? गामिनि दुब्लियाव। ए जोंहा थांनोसै। ए दे थुग्रोदो। जोंबो बावनो जाहैगोन। थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे। गोदाव सोरावफोर थाब थुदो दा रागा जोंगोन बिसोर। मा रागा जोंनो? बे बक्सजोंसोखौनो लांनो हाया नामा बुरबुकफ्रा? ए नङाबा संग्रायाथ' आसलसो साखिनानै फोजोबग्रासो। नंगौ नामा? थुदो। माथो नंदों थ'। आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा? जौबो लायबावनांगौसो। बेदराबो नायगोन। एफा एसेल' सोरनो थोफ्लानोलै? माथो फाग्लासिन खामानि मावनाय जाखो बिसिना? नोलो स्रोनफोर बिसोरनो बायदिनो। होलालै मोनब्ला जाजोबनांगौ। बक्सबो गैया बेटारिबो गैया माजों रंजानांगौ? दा मोसानोसो मोननांसिगौमोन। बिसोरजों खामानि जालालै। जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया। बे मोसौफोरजों मा जानोब्रा? सारायानो लाबोनायखायसो। बे देगाबो गोमा। दानो बाराबा जोख्रुबगोन आङो। आंबो मावनो बाबायलै। बक्सा नायदो बक्सा। बे दो नङाबा जायाब्रा। दो थाबानो देन जाबावगौमोन। बेटारिया सफैबानो जाबायलै फिसा फिसाबाबो दामजासिगोन। केसेटबो गैबावासो। होद आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो। फाग्ला गोजासो मानसिफ्रानो। बे बेदरा थोखायाब्रा। थो बेखौनो जागोन। मा गोलैनो बेदरफा दरफा। ओइ नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै मिथिबाय? फैसाखौ जों होआखै नामा? जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै। ए थेबबो लायनो थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो सोर नङा होमबा? थिनदों? देगा जों लाबोखाबाय। बेटारिबो गैया बक्सबो गैया। बेजों जों मा खालामनांगौ? दायथ' गावबागाव मावलै। मालाय जाय फैयो। दायथ' जोंनिल' नामा? जोंल' जागोनलै। ओइ नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन दै एसे होबावनानै। जों जौ लायरोनो मिथिबाय? ए नायगोन आं। होद थ' जोंहा होनबा मोजाङै फोमोननानै दोन नोङो। रावबो गैयावनो जाखुमाना थानांगौलै। बैसागु बोथोरा फैमाल थाङा। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन। सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन। ए सालाब्रा फैगौलै। सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन। हारामजादाया साखिनायनानैसो फोजोब्बाय नामा? नाय सोर जादों? नङाबा मानोथो इसेल' जाखो? माथो बिसेल' जाखो?
गोदाव सोराव मानसिफ्राबलाय मोजां मोनामसु नोंसोरो बेनाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों जौ लायनाया एथ' गोबाव जायो बिखुनजो नालायजों एसे खुदुम हरजायाखैथ' मिन्थिखाया नोंहा गोजानखौ हनै मालाय फावदों नासो आखाइ खल'थारबाय ए मालाय जाखावबाय हरै ह फाग्लाफ्रा माथो खाथियाव संदों ए नङाबा होद सैमाफोरजों मा जानोब्रा हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं आंहा बिदिबाथाय जाथ्रा ओइ, देन फाग्ला, सोनायाव गोसो थोनाय लाजिनायानो सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय बुरबुफ्रा मा खालायखो बिसोरो आखाइ खबनानै मोसालायबाय हनै जोंना मालाय बक्सलायनाया मा जाखो जेनेबा ले हनै सालाफ्रा दासो आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो अ दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो ओइ हामबायसै जिरायदो दे जाबाय दे ओइ फाग्लि मेथाइ दोंसे खननाय बिसोरखौ होद जौआ दंना गैलाब्रा दङ गैयाबा माथो सोरनो नांगौ हायनानै लागोनलै संसारनि मानसिया सैया सैया ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै होलै मा हाया बेलाय लोंजोबनांगौ माथो गावसोरल' लुनानै लाबाय थाखोब्रा लाबो द्रामा आंनो मावनाय दांनायावबा गैया मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन ओइ फावदुर फैथार फावदुर ओइ रैमालि ओरै फैदोलै मालाय जाजोबथारबाय लोगो लाफैदो ओइ आगै फावदुर नोंबो फैथारदोलै बेंगा बयसिंनो मोसाथारसै मा आलदा जुदा बिलाय सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो नोंसोरबो मानसि जोंबो मानसि फैदो फै खाथियाव नै टेप लाखाथारबाय फैदो देहाय फाग्लि नोंहाबो मोसाद' हे फाग्लि खौल' देहाय मानो जेननांगौ बिसोरजोंलै र' फाग्लिफोर र' माबार फैथारदोलै ओरै फैदोलै मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबोलाय जों फै नैहाय लोगो ह नेज्लाफोर लेंहरगासिनो दंथारो मोसाहैनोसै एसे बिसोरजों आंना बादालाबो दं हरै सिगाङाव मोसादों लागाव फैदोलै बाबार नै हगारखाबायबो लागावबाय संसारनि मानसिया सैया सैया